Save, highlight, all messages. Mata raw bagiale. Filter, crash, JSON, filter. All set. Survey kebra. Star pool. What a message this is nulai. Some message that say potential spam. Kesangdo. Kena. Jaga jaga balai. All messages are visible. Mati message back. Hello lagapur. Mati message back. Message segera kibra. Nang nasi jaga live banenya. Untuk nang kerja. Jaga kemalai live banenya na. Hide all set message. Berhimra. Welcome to live set. Reng lalai mati message jaga. Sorry deh lagapur. Jaga ba message horban jaga video.
बेलेग मबाइलजों नायनि र' ट्राइ खालामनि 1 सेकेन्ड र' आं बेलेग मबाइलजों नायनि दै वेट जादों सम सोर फैखोब्रा एसे बुंहरदो सातजन दङथ' साब्रै खारलायबाय हेलौ आदा हेलौ आरो सोर दङ माथो रावबो जेबो बुंथ्रासै सोरा मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जानाय ओंख्रिया जाबाय जोंहाना दिनै थास' जानामोन ल' बेटारि जाबाय माथो आंनालाय सरि दै लोगोफोर दोननाय जानोसै उन्दुनो ओंखारबाय बेटारियाबो ल' जाबाय माथो रावबो जेबो बुंथ्रासै
कौन कौन आया है मेरे लाइफ में? HEX Hex Edits. माथो कमेन्ट श' जायाखैब्रा? रावबो हरखायाखै? जाय जाय बिथांमोना दङ गोदान बोसोरनि एडभान्स गाहाम हामलायनाय जासिबाय बयनिसिमबो। सोरबाफोर गोदान दंबा साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल नटिफिकेसनखौ अन खालामना लादो। माथो नायदो आरो खारदोलै मानसिफोरालाय। जेबो कमेन्ट गैया सं। Thank you for watching my live video. Okay, bye. Good night.